खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव। आसामनि सेबाया फोसावनाय मेट्रिक आनजादनि फिथाइया बेले-बेजे सोमजिहोदों। हादरनाङै कर'ना भाइरासनि थाखाय देग्लाय आनजादखौ खुंनाय जायासै। सेबाया इभालुएसन खान्थिजों आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। बेनिनो सालाकाथि हाइ स्कुलनि गथ'फ्रा रागा जोंखांना धर्ना होदों। मानोना सालाकाथि गोजौ फरायसालिनि गासै 280 फरायसायाव 46 फरायसाफोराल' पास जानो हादों। नाथाय बियो माबोरै जाथावगौ होनना फरायसाफ्रा गोख्रों रावजों सोंलु खालामना खुद्रिसारो। थासारिखौ गोजोन लाबोनो रैखाथि हान्जाया नोजोर होनायखौ नुनो मोन्दों। फिथाइ फोसावनायाव मोजाङै नायफामफिननो फरायसाफोरनि गोख्रों दाबि। लाफिकुल इस्लाम आहमेदखौ बुथारनायनि न्याय नागिरना गाबोननिफ्राय सोमावसारगोन। आमसुनि गोख्रों बिबुंसार। एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिखौ दिनैसिमबो 3 बोसोर आबुं सम बारलांब्लाबो हमनो हायैखौ गोख्रों रावजों सोंखारियो दुलाराय आसाम माइनरिटि फरायसा आफादा। सनिबाराव, अदेबानि दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय आसाम माइनरिटि फरायसा आफादनि आफादगिरि रिजाल करिम सरकारा बुङो दि 2017 मायथाइनि 1 आगस्टआव साननि स्राङावनो सिनाय मोनै दुथांफोरा क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ खारसि बिरसि गुलि गावना बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ दिनैसिमबो पुलिस आरो सोरखारा हमनो हायाखै। आरो बे जाथाया थारैनो मोनसे गेदेरथार राजखान्थियारि खैसार दं होनना रोखा बुंथियो। लाफिकुल इस्लाम आहमेदखौ जिउ फोजोबस्रांनाय जाथायनि दायनिगिरिखौ संदाननानै दिहुननो थाखाय सोरखारा सिबिआइ इनकुवेरि खालामनो बिथोन होदोंब्लाबो दिनैसिम मानो दायनिगिरिखौ हमनो हायाखै होनना गोख्रों रावजों सोंखारियो। खौरांगिरि मेलाव रिजाल करिम सरकारा बुंबावो दि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिखौ गोख्रै हमनांगौनि दाबिजों गाबोन संकसनिफ्राय शदियासिम गंफ्रोमबो जिल्लायाव आर'ज गाबगोन आरो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रिनो गोसोखांलाइ दैथायहरगोन आरो समबाराव गासै जिल्ला आरो महकुमायाव सोमावसारनाय हाबाफारि मावफुंगोन होनना फोरमायो। उफ्रा बिसायख'थिखौ लानानै जिंगासिनांगौ गैया। प्रमद बर'। बावैसो दाननि उनावनो बिटिसिनि सिङाव थानाय तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै जेबो जिंगासिनांगौ गैया, बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। क'क्राझाराव बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि आसामाव बिजेपि, इजिपि आरो इउपिपिएलनि सोरखार आरो बिटिसिआव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि मित्रजों सोरखार। थारैनो बिटिआर हालामाव जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायावसो गोसो होनांगौ होनना रोखा फोरमायदों। आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा उफ्रा बिसायख'थिखौ लानानै जेबो जिंगासिनांगौ गैया होननानै रोखा बुंथियो। थासारिया मोजां जायोब्ला आसामाव 1 सेप्तेम्बरनिफ्राय फरायसालिफोरा खुलिसिगोन। 1 सेप्तेम्बरनिफ्राय गोजौ सोलोंथाइ फसंथानफोरा खुलिनो हासिगौ। कर'ना जिउसानि सन्देरनाया खम जायोब्ला फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय थाखो 9, 10, 11, 12 निफ्राय जौमा फरायसालिफोरखौ खुलिनो सानदों सोरखारा। थांनाय 30 जुलाइआव बे बाथ्राखौ फोसावनानै सोलोंथाइ मन्थ्रि रनेश पेगुआ बुङो दि कभिडनि थासारिया दासान्दि मोजां जाहांबोबाय। बिदि थासारिया मोजाङैनो थायोब्ला बेफोर थाखोनि थाखाय फरायसालिफोरखौ खेवनाय जागोन। बिनि सायाव गिबि मन्थ्रिजों सावरायनाय जागासिनो दं। फरायसालिफोरखौ खुलिनायनि थासारि जायोब्ला बे बेलायाव सावस्रि बिफानजोंबो सावरायनानै मोनसे गोनां एसअपि फोसावनाय जागोन होननानैबो फोरमायो सोलोंथाइ मन्थ्रिया। मिज'राम पुलिसआ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै केस होदों। मिज'राम पुलिसआ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै आसाम आरो मिज'रामनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि सायाव एफआइआर होदों। शुक्रबार बारायखालि मिज'राम पुलिसआ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम पुलिसनि 4 सिनियर पुलिस अफिसार आरो 2 मावख'गिरिफोरनि सायाव केस फाइल खालामदों। मख'नो गोनांदि बे केसखौ मिज'राम पुलिसआ थांनाय 22 जुलाइ खालाराव आसाम मिज'राम सिमनानि लाइलापुराव जानाय दाङाबाजिनि सायाव होनाय जादों, जेराव आसाम पुलिसआ 6 जवाना जिउ बावनो गोनां जादोंमोन। मिज'रामनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस जन नेहलाया फोरमायनाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे 4 पुलिस अफिसार आरो 2 मावख'गिरिफोरनि सायाव बायदि बायदि क्रिमिनेल केसफोरखौ थिसननाय जादों होनना बुंथियो आरो मार्डार खालामनायनिबो केस मख'नाय दं। बिटिआर सोरखारा रायजोनि जौगाथायनि थाखाय जिरायनाय गैयै खामानि मावदों। दिनै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जल जीवन मिशन बिथांखिजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जल जीवन मिशन बिथांखिनि सिङाव गोदानै लुफुंनाय पाटगाव पाइपलाइन दै जगायग्रा बिथांखिखौ रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि इएम अरुप कुमार दे,
डक्टर नीलज स्वर्गियारिया बाहागो लायो। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बेखेवना बुङो दि गोग्गो लोंग्रा दैखौ साफ्रोमबो नोगोरारिफ्रा मोनगोन होनना आरो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बिथाङा साबायखर बावो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।